गुड इभिनिं लोगोफोर जायफ्रा जोंनि बे भिडिअखौहाय नायगोन जोंनि भिडिअखौ नायगिरि साफ्रोमनिसिमबो आङो बे मोनाबिलिनि गोजोननायखौ नोंथांमोननो हरग्रोनाय जाबाय। बिथाङा नेरसोन दैमारि नाम्बार 8 बिटिनि बेप्टिस्ट चार्चनिफ्राय आरो आं बानजाय बसुमतारी आङो मरिया बेप्टिस्ट चार्चनिफ्राय आमटेका एरियानिनो सानैबो जोंहा माखासे लोगोफोर दंमोन, माखासेया उन्दुबाय आरो माखासेयाबो ओरै उन्दुबाय, गुबुन गुबुन खामानिफोराव बिथांमोना बेस्थ' जाना थाबाय। दायो जोङो दंफैयो जोंनि क'क्राझाराव थानाय SBC सालाम बाइबेल कलेज बेनि सिङावनो जोङो दंफैयो। बे हस्टेल रुमावहाय जोङो दंफैयो। खोथाया जाहैबाय जोङो MDiv कर्स लागासिनो दङ। ओमफ्राय दायो जोङो सानबानि थाखाय बेबायदि क्लास लानो थाखाय फैदों। दा बे बेलासि मुगायावहाय जोङो ओरैनो मा खालामना थानो, निसय जोंहा स्टाडि खालामनांगौ दङमोन। अब्लाबो जों बिनि सिगां बे समावहाय जोङो बेलासि मुगायाव इसोरखौ बाख्नायनो थाखाय जोङो थाम-थिम जादों बिथांजों आंजोंहाय। जोङो माखासे बारलांनाय समफोरावहाय जोङो रोजाबफ्लेबाय थानाय माखासे मेथाइफोरखौ जोङो रोजाबनो थाखाय दोंनैसो दोंथामसो हानायमानि जोङो रोजाबनो थाखायहाय जों आखायाव लादों। जोङो जाय मेथाइफोरखौ सायख'दों बेखौ दासिमबो जों बिथांजों आंजोंहाय रोजाबाखै, थेवबो जों ट्राइ खालामसिगोन एबा सिगां निमाहा बिग्रोनाय थाबाय आरो खावलायनाय थाबाय। जों रोजाबनाय मेथाइफोरखौ जाय बिथांमोना सुजुदोंमोन बे सुजुगिरि साफ्रोमनिसिमबो खावलायदों, निस्सय मेथाइआ भुल जालांगोन, मेथाइनि सोदोबफ्रा आरो सुरफ्रा एसे सोलायलांगोन। जोङो जेरैबायदि खोनाबाय जोङो गोसोआव लाबाय, जों बेबायदिनो खननो थाखाय जों आखायाव लाबाय। बेनिखायनो जोंनि गोरोन्थिफोरखौहाय सुजुगिरि नोंथांमोना जोंखौ निमाहा खालामगोन बेखौ आसा थाबाय। थ' बिदिब्ला जोङो रोजाबनोसै। जोङो बिबायारि गोसोनि दुखु लानानै जों बे मेथाइखौहाय रोजाबनो थाखाय बे समाव थाम-थिम जाबाय। बिबायारि गोसोनि दुखु लानानै जावलांबायमोन आं फाखौ लाना, लैथो गेजेर मायाव गबबायमोन। बिबायारि गोसोनि दुखु लानानै जावलांबायमोन आं फाखौ लाना, लैथो गेजेर मायाव गबबायमोन। बिबायारि गोसोनि दुखु लानानै आन्दायनाय जिउ आंनि बेसेबां दाहा जाबाय।